Guys, bener जाबाय hanging bridge. Hanging bridge. बिनिफ्राय माने पारमिसन गैयाबा गोजौआव थाङोला गाइसमोन. गावसाबा एकदम जोंनियाव थाङोबा ना क'क्राझाराव थाङोबा गोसोबायदि आजादि थांनो हायो बिसोरो. नाथाय जों ना पास गैयाबा पास नङाबा आरो नांबावगौ लोगोसे अरिजिनेल भटार कार्ड नङाबा हाबनो मोनबावासो. बेनो जाहैबाय मेन लास. बिनिफ्राय थाङोला गाइसमोन. बिनिफ्राय ओरै गोजौआव थांबावनांगौबाथाय आरो पारमिसन नांबावगौ. बिना पारमिसन ओरैनो हाबनो मोना बिसोरनाव. नाथाय जोंनावबा बिसोर गोसो बायदि थांनानै बा एकदम गोसो बायदि थाहैजोबनो हायो. Get into Hawaii, guys. Finally, Bhutan. Ini ada Bhutan. Bhutan ini apa? Aja. Lama juga kak. Ini pas lah. Jadi lama jangan salah ya. Semua coba ada Bhutan. Hanging bridge orang sini. Sudah lokasinya naik dari sini, bah. Moja Bhutan. Ada pura tahun jalan, bah. Ini fair ini hasil. Pura hanging. Yes. Bridge pun fair guys mana? Naik dah hanging bridge ah. Rồi, bên đây là hanging bridge. Pura दैया नायदो बरिया नै. हाजोनिफ्राय ओरै. नै. Pura बरिया. Pura location guys, Bhutan. दै दं, दै बोहैलांनाय नै. हाजो आरो ओरै जाहैबाय हाजो गोजौ दै ओरै हाजो. Yes. Bridge मोनबाय गाइस मोननाय नायदो hanging bridge आ. नै बेनो जाबाय hanging bridge. पुरा दैया नायदो बरिया नै हाजोनिफ्राय ओरै. नै